जय मसीह होननानै बयखौबो खुलुमबाय आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, मा बेबायदि सेक्रेट थाखोमानानै थानाय माबा मोनसे संगठना दिनै जोंनि बे बुहुमखौ सामलायगासिनो दङ नामा? मा नोंथांनि जिउआ सिरि सिरियै सोरनिबा दैदेननायजोंसो दैदेनजागासिनो दङ नामा? बाइबेलाव माबाफोर बेबायदि सिङाव थाखोमानानै थानाय हानजानि बिसय माबाफोर बुंदों नामा? अनजाग्राफोर, दिनै जोङो नायगोन बे भिडिअ बाथ्राखौ सावरायगोन। गोदो गोदायनिफ्रायनो जागायजेनबोनायनिफ्रायनो बे रहस्यजों बुंफबनानै थानाय मोनसे बाथ्रा, जाय हानजाखौ इलुमिनाटि होननानै बुङो। बे मुङा मोनसे बेबायदि मुं जेराव मानसिफोरा खोनानाय लोगो लोगोनो मानसिफोरनि गोसोआव गिखांनाय फैयो आरो खोमोनफोरा ख्रों ख्रों जायो। फै अनजाग्राफोर, दिनै जोङो बे इलुमिनाटिनि बिसयनो बेखेवलांदोनि एबा जोङो सोलोंदोनि। मानोना गोबाव समनिफ्रायनो गोबां मानसिफोरा आंखौ खावलायहरदोंमोन, बुंहरदोंमोन, सार इलुमिनाटिनि बिसय बाथ्रा लानानै फै होननानै। नाथाय आं बे बिसयाव ध्यान खालामनो एबा बे बिसयखौ देहेन खालामनो थाखाय सम मोनाखैमोन आरो आंनियावबो बे बिसय रोंगौथिया गैयामोन। दासिमबो आंनियाव बे बिसयाव मोजां रोंगौथिया गैया। आङो बेखौ रिसार्च खालामनायनि गेजेरजों, एसे नायबिजिरनायनि गेजेरजों जाखौ रोंनो हाबाय, जाखौ मोनथिबाय, बेखौ नोंथांमोननो दिनै लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन। दे अब्ला भिडिअखौ जागायजेनलांदोनि। व्हाट इज इलुमिनाटि? इलुमिनाटिया मा, बेखौ जों नायलांदोनि। सेथि बाहागो एबा सेथि बाथ्रा बुंनो नागिरदों, बेनो जाहैबाय व्हाट इज इलुमिनाटि? इलुमिनाटिया मा? अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, नायगिरिफोर, इलुमिनाटिया जाहैबाय लेटिन सोदोब आरो बिनि ओंथियानो जादों इनलाइटेन्ड वान्स, गोरों गोरा सुबुं। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, बे इलुमिनाटि सोदोबा गिबि बुहुमाव जागा मोनजेनदोंमोन। बे जाहैबाय 1776 मायथाइनि मे दान 1 मेयाव। बे जाहैबाय जार्माननि बवेरिया होननाय जायगायाव जागायजेनदोंमोन। बे संगठना ओंखारदोंमोन। बे सिरि सिरि थानाय संगठन एबा सेक्रेट संगठनखौ दादोंमोन एडाम विसहाउट होननाय सासे सुबुङा। हमनानै ला, दायो जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि संगठन दङ। गोबां रोखोमनि संगठनफोरा रायजो राजानि मोखाङाव फैनानै गोबां खामानिफोरखौ मावो। नाथाय एडाम विसहाउटआ दानाय जिथु इलुमिनाटि जिथु संगठन दङ, बे संगठना रायजो राजानि मोखाङाव खुलायै फैनाय संगठन नङा। बे जाहैबाय सेक्रेटै थाखोमा खामानि मावग्रा मोनसे संगठन। आरो बे इलुमिनाटिनि जिथु थांखि दङ, बे थांखिफोरा जादोंमोन बुहुम बिखानिफ्राय धोरोमखौ फोजोबनायनि थांखि। आरो बिनि उनाव दंबावो थांखि, बे जाहैबाय गासैबो रायजोनि दैदेनगिरिखौ फोजोबनाय। डेट मिन्स गासै हादोरखौ फोजोबनाय, केबल मोनसेल' रायजो बानायनाय, बुहुमनाङै मोनसे एबा सासेल' दैदेनगिरिखौ बानायनाय। आरो थामथियाव दङ रोंगौथि आरो बिगियानखौ जौगाहोनाय। अनजाग्रा नायगिरिफोर, जाय इलुमिनाटिखौ एडामा गायसनदोंमोन, बे गायसननाय जि संगठन दङ, बे संगठना मोनसे जायगायावल' थायाखसै एबा सिरि सिरि हाबसोनानै थाबाय थायाखसै। नाथायब्ला बियो सिरि सिरियैनो गासै बुहुमखौनो दैदेननो हानाय गोहोजों बिसोरो सिरि सिरि खामानिखौ मावबाय थाबाय। आरो बे इलुमिनाटि हान्जाखौ गोदोबो दाबो बेबायदिनो फोथायनानै दङ जे इलुमिनाटिया बुहुमखौ दासिमबो दैदेनगासिनो दङ होननानै। फै दानाब्ला जोङो नैथि बाहागोआव थांदोनि। बे जाहैबाय दा अरिजिन एन्ड हिस्टरि अफ इलुमिनाटि। इलुमिनाटिनि गिबि जारिमिन। 1776आव बौरियाव इलुमिनाटिनि गायसननाया जादोंमोन। बेनि उनाव 1785आव सरकारा बेखौ बेन खालामदों एबा बेखौ बन्द खालामदों, बे हान्जाखौ। बेखिनियावनो मोनसे सोंलु फैयो, सरकारा जुदिও बन्द खालामबाय, बेन खालामनानै होबाय, मा बिनि उनाव बियो थारैनो बेन जानानै एबा बन्द जानानै थामारबाय ना थामाराखसै? नायगिरि ख्रिस्टनि बिसाफोर, गोबां जारिमिन बुंगिरिफोरा बुंदों दि बेखौ बेन खालामनायनि उनावबो बिसोरो सिरि सिरि बे सेक्रेट इलुमिनाटिनि हान्जाफोरा बिसोरो देरलांबायसो थाबाय। जागायजेननायावनो इलुमिनाटिनि मेम्बार हिसाबै दङमोन बिगियानगिरिफोर, लिरगिरिफोर, फिल'सफारफोर, राजनेता एबा राजखान्थिगिरिफोर दङमोन।
ख्रिस्ट'नि बिसाफोर माखासे सुबुंफोर दङ माखासे सुबुंफोरा बे बिसयाव इलुमिनाटिनि बिसय बियो मोनसे कल्पना मोनसे साननाय मोनसे सिमांनि बाथ्रासो होननानै माखासे सुबुंफोरा बुङो नाथाय अनजाग्राफोर माखासे जाथायफोर माखासे खामानिफोरा बे बाथ्राखौ फोरमान होयो दि बे हानजाया दिनैबो दङ आरो माखासे गोहोफोरखौ लानानै बिथांमोना दिनैबो खामानि मावगासिनो दङ होननानै फोरमान होयो फैदो दानाब्ला जोङो बाहागो 3आव थांदोनि बे जाहैबाय बिलिफ्स एन्ड गल्स इलुमिनाटिनि फोथायनाय आरो बिथांमोननि थांखि गला मा बेखौ जों नायदोनि सेथि फोथायनाय एबा सेथि खामानि बे जाहैबाय नास्तिकता एथिइज्म इसोरखौ बिथांमोना फोथाया इसोरखौ गैया इसोरखौ बुहुमनिफ्रायनो गैयै खालामनायनि बिथांमोननि मोनसे गल बिथांमोननि फोथायनाय नैथि बे जाहैबाय मानसियानो बयनिख्रुइबो बोलोग्रासिन मानसियानो इसोर थामथि बाथ्रा बे जाहैबाय निउ वर्ल्ड अर्डार बानायनाय दैट मीन्स बुहुमाव सासेल' सुबुङानो गासैखौबो अर्डार होनो हायो जेरैहाय दायो जों भारतखौ जुदि दैदेननोब्ला जोंहा भारतनि दैदेनगिरि दङ पाकिस्ताननि दैदेनगिरि दङ बिथांमोना गावबा गाव स्टाइलाव दैदेनो नाथाय इलुमिनाटिनि जिथु थांखि बे जाहैबाय इलुमिनाटिनि जाय सासे दैदेनगिरि थागोन बेनो गासै पृथिबीखौ दैदेनगोन बिनि अर्डारजोंनो जाजोबगोन बिथांमोननि थांखि इलुमिनाटिनि गल्सफोर सेथि बुहुमनि गासै सरकारफोरखौ फोजोबस्रांनाय एबा सिफायजोबनाय नैथि गासैबो धोरोमफोरखौ फोजोबस्रांनाय एबा धोरोमखौ सिफायनानै होनाय थामथि नखरनि खौसेथिखौ सिफायनाय दैट मीन्स परिबार जि दङ जि सोमोन्दोफोर दङ जि परियालफोरजों खुरमा बाहागिफोरजों मोनसे सोमोन्दो मोजां थायो बे गासै सोमोन्दोखौबो सिफायना होनाय गावनि सम्पति आरो गावनि जि अधिकारफोर दङ मोन्थायफोर दङ बे मोन्थायफोरखौ सिफायनानै होनाय बेफोरनो जाहैबाय इलुमिनाटिनि मोनसे थांखि आरो बेफोर गासै थांखि गासै फोथायनायफोरा कमप्लिटलि बाइबेलनि उल्थायै गासैबो गोनजा बाइबेलनि उल्थायै मावनाय गासैबो खामानिफोरा फै अनजाग्राफोर जोङो ब्रैथि बाहागोआव थांदोनि बे जाहैबाय मा बाइबेलाव इलुमिनाटिनि बाथ्रा बुंदों नामा एबा बाइबेलाव इलुमिनाटि सोदोबा दं नामा ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर बाइबेलाव बेबायदि इलुमिनाटि होननाय मुं मोननाय नङा एबा बेबायदि हानजाखौ मोननो हानाय नङा बाइबेलाव बे सोदोबा गैया नाथाय बेबायदि हानजानि बिसय नाथाय बेबायदि सिरि सिरि थाखोमानानै गाज्रि खामानि मावनायनि बिसय बाइबेला गोबां बार बुंदों जेरैहाय सैताननि बिसय बुंदों सैताननि जिथु संगठन दङ बै संगठना जेरै खामानिफोरखौ मावो बै संगठननि बिसयसो बाइबेला गोबां बुंदों जेरैहाय इफिसुसारि 5:10 खोमसिनि उदायि हाबाफोरखौ नोंसोरो मावफाया लाबानो बिसोरखौ स्राङावसो लाबो आरो बेनि उनाव 2 थेसलनिकियारि 2:3 आरो 4 नुनो मोनदों दि बेबायदि सासे सुबुं फैगोन जायहा पापजों बुंफबनाय नाथाय बियो गावखौनो इसोरनिख्रुइबो देरसिन होननानै दिन्थिगोन आरो बुंनानै लागोन आरोबाव जोङो नुनो मोनबावगोन नुजाहोजानायनि 13 बालाबाव जोङो नुनो मोनगोन जे बेबायदि सागरनिफ्राय मासे जानुवार फैबाय आरो बे जानुवारखौ गोबां मानसिफोरानो फुजिदों खुलुमदों सिबिदों बेखौ जोङो नुनो मोनदों बे गासैबो बाइबेल सिरिफोरा खोमसिनि बिसय बुंदों सैताननि बिसय बुंदों गाज्रिनि बिसय बुंदों आरो जि गाज्रिया फैबाय थानाय समाव बुहुमखौ दैदेनगोन बेबायदि गासै बाथ्राफोरखौ बे बाइबेल सिरिफोरा दिन्थियो आरो बेखौनो दिनैनि मुगायाव जोङो नुनो मोनदों इलुमिनाटिनि महराव जि संगठननि थांखि आरो गल्सफोरा बिलिफ्स फोथायनायफोरा बे रोखोमनि जेराव गासै बुहुमाव मोनसे सरकार लाबोनायनि गासै बुहुमाव धोरोमखौ नस्थ' खालामनायनि इसोरखौ गैयै खालामनायनि बेबायदि मोनसे खोमसिनि थांखि आरो बुहुमखौ दैदेननायनि थांखि आरो इसोरखौ गैयै खालामनायनि थांखि बेफोरबायदि मुख'नाय गासै खामानिखौ दिनै इलुमिनाटि सिरि सिरि थाखोमानाय जिथु संगठन दङ बे संगठना मावगासिनो दङ बाथि बाहागो अनजाग्राफोर बे जाहैबाय इलुमिनाटि एन्ड ग्लबेल पलिटिक्स इलुमिनाटि आरो बुहुमनाङैनो राजखान्थि बुहुमनि दैदेनगिरिफोरा मा बै सिरि सिरि थाखोमानानै थानाय बै हानजाफोरजों दैदेनजागासिनो दङ नामा अनजाग्राफोर गोबां समाव बेफोरबायदि बाथ्राफोरा रादाबफोराव ओंखारदों दि मेडियाफोराव नुजादों दि जेरैहाय आमेरिकानि राष्ट्रपति जर्ज वाशिंटन फ्रेंकलिन र'जेवेल बिसोरबो बे इलुमिनाटिजों दैदेनजादों एबा इलुमिनाटिनि सासे मेम्बार सदस्य होननानै मोनथिजायो एबा बुंजादों आरो जेरैहाय माखासे सिंगारफोर पप सिंगारफोर बयेन्सी जेजेड आरो हलिउडनि जि एक्टर एक्ट्रिसफोर दङ बिथांमोनाबो बेयावहाय दङ होननानै गोबां समाव मेडियायाव ओंखारदों आरो
इउनाइटेड नेशननि जिथु वर्ल्ड बेंक दङ बै बेंकफोराबो इलुमिनाटिजों लोगोसे लोब्बा दं होननानै गोबां समाव रादाबाव ओंखारबोगासिनो दं। अनजाग्रा नायगिरिफोर, इलुमिनाटिनि जिथु गुबै थांखि दङ, बिथांमोननि थांखि, बिथांमोननि मावनायनि गुबै थांखियानो जाहैबाय वान वर्ल्ड गभार्नमेन्ट, यानि एक बैश्विक तानाशाही। That means one world government लाबोनाय, गासै पृथिबियाव मोनसेल' सरकार लाबोनाय। फै दानाब्ला जोङो दथि बाथ्रायाव थांदोनि इलुमिनाटिनि माखासे सिम्बल्सफोरखौ नायनि। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बियो जेन बैयो जेन सोरबाया जेन इलुमिनाटिनि सासे मेम्बार बेखौ सिनाय मोननाया गोब्राब, नाथाय इलुमिनाटिनि माखासे सिम्बल्सफोर दङ, जेरैहाय सेथि सिम्बल अल सिइं आइ होननानै बुङो, अल सिइं आइस, जेरैहाय गासैखौबो नुग्रा मेगन होननानै बुंदों, जेरावहाय आमेरिकानि जिथु डलार दङ, $1, जिथु डलार फैसा दङ, बै डलार फैसायाव बे वान आइखौ नुनो मोनो, अल सिइं आइखौ नुयो, जेरावहाय बे मेगना बयखौबो नोजोर होबाय थादों, बुहुमखौ नोजोर होबाय थादों होननानै बिनि ओंथिखौ मानिना लानाय जायो। नैथि सिम्बल पिरामिड, जायखौ जोङो बाइबेलावबो मोननो हादों पिरामिडनि बाथ्रा, बै पिरामिड जाया मोनसे बोलोनि नेरसोन। थामथि सिम्बल बे जाहैबाय बाइबेलाव लिरनानै दोननाय रिभलिउसननि 13:18 666, बे जाहैबाय सैताननि संख्या, सैताननि नाम्बार। बे नाम्बारखौबो इलुमिनाटिनि सुबुंफोरा बाहायो आरो बिथांमोननि बियो मोनसे देरसिन सिम्बल। ब्रैथि सिम्बल बे जाहैबाय उल्थायै राखिनाय क्रस, क्रसखौ बिथांमोना उल्थायै दोनो, आरो लोगोसे बाफ'मेट मोदाय, जायखौ बाफ'मेट मोदाय होननानै बुङो, बै बाफ'मेट मोदायखौबो बिथांमोना मोनसे नेरसोन हिसाबै लायो। बेफोरनो जादोंमोन इलुमिनाटिनि माखासे सिम्बल्सफोर एबा सिनायथिफोर। स्निथि बाथ्रा अनजाग्राफोर, बे जाहैबाय इलुमिनाटि इन एन्टारटेनमेन्ट एन्ड मेडिया, मेडिया आरो एन्टारटेनमेन्टआव इलुमिनाटिनि नुजानाय। इलुमिनाटिफोरनि सबनिस्रुइ बयनिख्रुइबो गेदेरसिन हाथियार हिसाबै बिथांमोना बेफोर प्लेटफर्मफोरखौ बाहायो, बे जाहैबाय रंजाहोनाय, एन्टारटेनमेन्ट, मनोरंजन की दुनिया, रंजाहोनायनि संसाराव, मनोरंजननि संसाराव बिथांमोना हाथियार हिसाबै बाहायो बेखौ। बे जाहैबाय हलिउड, बलिउड, मिउजिक इन्डास्ट्रि, फेशन वर्ल्ड, नेटफ्लिक्स, OTT प्लेटफर्मस, जेरैहाय गोबां मिउजिकफोराव, गोबां देंखोफोराव इलुमिनाटिनि बै सिनफोरखौ दिन्थिनाय जायो, आरो बेफोर गासैखौ दिन्थिनायनि जाहोनफोरा बेनो जि मानसिफोरा जेन लासै लासैयै इसोरनि फारसे गैयै जालाङो, इसोरखौ बावगारलाङो, बे बिसयखौ लानानै, बे थांखिखौ लानानै गोबाङैनो मानसिफोरखौ जेन गोहोम खोख्लैनो हायो, मानसिफोरनि साननाय हनायफोरखौ जेन डाइभार्ट खालामनानै होनो हायो, बेफोरखौ लानानै बिथांमोना बै मिउजिक इन्डास्ट्रिजों खामानि मावो आरो मिउजिकआवहाय बिथांमोना बेफोरबायदि सिनफोरखौ दिन्थियो। फै दानाब्ला दाइनथि बाथ्रायाव थांदोनि, बे जाहैबाय कभिड-19 आरो आधुनिक जिथु कनस्पिरेसि थिउरिसफोर दङ, बै थिउरिसफोरखौ फंनैसो नोंथांमोननो बुंनानै होनो नागिरदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, माखासे सुबुंफोरा बेबायदि फोथायो, माखासे सुबुंफोरा बेबायदि मानियो दि जिथु लकडाउन जाना थांबाय आरो जिथु भेक्सिन लानाय, बेफोर गासैबो इलुमिनाटिनि गेजेरजों सामलायजानाय मोनसे योजना, मोनसे थांखिसोमोन, खामानिसोमोन होननानै माखासे मानसिफोरा फोथायो। आरो मोनसे थिउरि दंबावो, बे जाहैबाय डिजिटेल कारेन्सि आरो बाय'मेट्रिक आइडिस, बेफोर गासैनि गेजेरजों मानसि माहारिखौ बिथांमोना सिरि सिरियै दाबो दैदेनगासिनो दङ, बेबायदि होननानै माखासेफ्रा थिउरिखौ होदों। बेफोर गासैबो माबा मोनसे साननायनि बाथ्रा ना थारैनो बेफोरबायदि सिरि सिरि सोलिबोगासिनो दङ? बे मोनसे सोंलुखौ गेजेरावनो नोंथांमोननो आङो होबाय। इलुमिनाटिनि मोनसे गिदिर खामानि आं नोंथांमोननो बेखिनियावनो बुंनो नागिरदों, बे जाहैबाय इलुमिनाटिया मा खामानि मावो। इलुमिनाटिया मानसिफोरनि सोल, मानसिफोरनि आत्माखौ बायो। सोरबा जुदि इलुमिनाटिजों थांनो नागिरोब्ला, थाङोब्ला, बेखौ नागिरोब्ला, बिसोरो मा खालामो, इलुमिनाटिजों लोगोसे आत्माखौ फाननो गोनां जायो, आरो आत्मा फाननाय लोगो लोगोनो मा जायो, बै मानसिया जिखौ हास्थायो बेखौनो गासैखौबो मोनजोबो। आंनो जुदि धोन दौलत नांगौ होनोब्ला, आं सासे जुदि फेमास मानसि जानो नागिरदोंब्ला, आं जुदि सासे मोजां सिंगार जानो नागिरदोंब्ला, आङो मुंदांखा एक्टर जानो नागिरदोंब्ला, मुंदांखा सासे मानसि जानो नागिरदोंब्ला, इलुमिनाटियाव थांनानै, इलुमिनाटिखौ लोगो हमनानै, बै मोदायखौ लोगो हमनानै बुङोब्लानो गासैबो जाफुंसार जायो। नाथाय बेयाव मोनसे एग्रिमेन्ट थायो, थैजों एग्रिमेन्ट जायो, आरो बे थैजों एग्रिमेन्ट जानाया मा, थैनायाव बिनि आत्माखौ सैताना लागोन। देट मिन्स गावनि आत्माखौ सैतानजों। दा बेनिखायनो गोबां समाव जोङो गोबां मानसिफोरखौ लोगो लोगोनो फेमास जानायखौ नुनो मोनो, रातो रात बेबायदि फेमास जानाय। जेरैहाय नोंथांमोना मोनथिगौ, हानि सिं होननाय, हानि सिं होननाय सासे सिंगार दङमोन आरो दाबो दङ। बिथाङाबो
इलुमिनाटिजों लोगोसे दङ बेनिखायनो मोनसे समाव ओरैबायदि फेमास जादोंमोन होननानै गोबां मानसिफोरा बुंदों आरो बेबायदिनो गोबां सेलिब्रिटिसफोर दङ जायफोरा इलुमिनाटिजों लोगोसे थानानै गावनि आत्माखौ फानबोदों आरो जेब्ला थैगोन बै थैनाय समाव बे आत्माखौ सैतानासो लांगोन बे एग्रिमेन्टआ इलुमिनाटिजों लोगोसे जायो होननानै मोनसे बेबायदि बाथ्राफोरा दं नाथाय बेसे सैथो बिनि फोरमानखौ आं होनो हानाय नङा नाथाय बे जाहैबाय मोनसे फैनाय थिउरि आरो लोगोसेनो थारैनो इलुमिनाटिया गोबां गिथावना जेराव जुदि आत्माखौ फाननानै फैयो बेनिख्रुइ आरो गिथावनासिन मा दं अनजाग्रा प्रियफोर फै जोङो नायदोनि बिब्लिकेल क्रिस्टियान्स रिस्पन्सआव जों माबायदिहै नायनो हायो गुथि बाहागो बे जाहैबाय बिब्लिकेल क्रिस्टियान्स रिस्पन्स अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन जोङो गिनांगौनि बाथ्रा नङा नाथाय जोङो सिरि मोननांगौनिसो बाथ्रा बेनिखायनो 1 पिटरनि 5:8 सिरिया बुंदोंमोन सिरि मोननानै था मानोना सैताना निर्नाय सिंह बायदि सोरखौ मनग्लाबनो मोनगोन गिदिंगासिनो दङ होननानै अनजाग्राफोर बाइबेला जोंनो फोरोङो दि बे खोमसिनि गोहोआ दान्दिसेनिल' जोबनाय गोहोसो आरो बाइबेला जोंनो फोरोङो जोबथायाव जिसु ख्रिस्टनिनो देरहानाया जागोन बेनिखायनो अनजाग्राफोर बे जोबथा समाव जोङो फोथायनायजों थांनानै थानो नांगोन अनजाग्राफोर बेबायदि परिस्थितियाव बेबायदि इलुमिनाटिनि मुगायाव जोङो मा खालामनो सेथि बाथ्रा जोङो इसोरजों लोगोसे बोलोगोरायै थानो नांगोन नैथि बाथ्रा बे जाहैबाय आर'जआव बोलोगोरा जानानै थानो नांगोन थामथि बाथ्रा नंखाय गियान फोरोंग्रा मेडिया आरो एन्टारटेनमेन्ट जिथु लानाय बेनिफ्राय गाव गावखौ साबधानै हमथानानै थागोन ब्रैथियाव गावनि आत्मा गावनि जिउखौ बासायनो थाखाय प्रभु जिसु ख्रिस्टजों लोगोसे लागारबो नांनानै थानो नांगोन अनजाग्रा प्रियफोर दिनै जोङो इलुमिनाटिनि बिसय एसेब्लाबो सोलोंबाय नंगौ इलुमिनाटिखौ सैताना दैदेनगोन आरो जोबनाय फारसे बेबायदिनो जागोन दा बेयावखाय जोङो साबधान थानि जों सांग्रां जानि जेसेबांखि गिथावनाब्लाबो जिसु ख्रिस्टआ देरहागोन दा बेयावखाय जोङो देरहानायजों लोगोसे थानि इलुमिनाटिया जोंखौ जेबो खालामनो हानाय नङा मानोना बाइबेलाबो जोंखौ फोरोंदों माथाइनि 24:24 सिरियाव जोबनाय समाव गोबां धोखा होग्रा गोबां नंखाय फोरोंग्रा फोरोंगिरिफोर फैगोन नंखाय जिसु ख्रिस्टखौ फैगोन होननानै बुंदों नाथाय जों साबधान थानि जेसेबांखि गिथावना इलुमिनाटिब्लाबो जोंखौ जेबो खालामनो हानाय नङा जों जेन सिरि मोननानै जिसु ख्रिस्टजों लोगोसे थानि जोबनायाव नोंथांमोननो मोनसे सोंलु बेखौनो दोननो नागिरबाय नोंथांमोननि एक्सपिरियेन्सआ मा इलुमिनाटिया थारैनो नंगौ ना नङा एबा थारैनो दङ ना गैया बेखौ नोंथांनि एक्सपिरियेन्सनिफ्राय नोंथांनि रोंगौथिनिफ्राय कमेन्टआव मोन्थिहोदो दे अब्ला सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो मोनसे लाइक होनानै गालांदो आरो लोगोसे खावलायनो नागिरदों लाइक होनाय लोगो लोगोनो नोंथांनि चेनेलाव नोंथांनि कमेन्ट बक्सआव जुदि हाइप होननाय मोनसे अपसन फैदोंब्ला बेखौबो थुनानै होगोन आरो लोगोसे इलुमिनाटिनि बिसय नोंथाङा सोलोंनो हाबाय होननानै सानदोंब्ला गुबुननोबो फोरमायदो गुबुनाबो रोंथोंसै शेयार खालामनानै होदो दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेनोसै थेंक इउ